So welcome back again video सायाव दिनै आं नोंथांमोनसिम जोंनि गासैबो रटिवारफोरनि गोदान निउस आपडेट लाना फैदों नोंथांखौ गोसो खालामथाय दिनैनि सबसे फार्स्ट निउसनिफ्राय आजिखालि एआई नि जुग किन्तु नोंथांमोना साननानै नायलाय नोङो एसेबांखिनि लाख मानसिखौ थगायनो हायो नामा एआई ब्लाबो एआई जों भिडिअ फटो बानायनानै थगायदों आरो 10 लाख रांबो लुटिबावदों मानसिफोरनिफ्राय नोंथांमोनाथ' मिन्थिखाबायानो आर्चिटा फुकन होननाय मोनसे इन्स्टाग्राम एकाउन्ट दंमोन आरो बे एकाउन्टआव दा 14 लाख फलोवार दं साननैसो आगोलाव गोबां भाइरेल थांबाय फेसबुक इन्स्टाग्राम बायदिसिना इउट्युबफोराव माने गोबां निउसबो फैबाय माबायदि निउस आं नोंथांमोननो बुंनानै होनि जोबोर गेदेर स्केम खालामदों बे एकाउन्टनिफ्राय मानसिफोरखौ आरो बोरै इसिबांखिनि 10 लाख फैसा स्केम खालामनो हाखो आरो सोरमोन बेयो आं नोंथांमोननो बुंनानै होनि जायबा आर्चिटा फुकना जोंनि आसामनिनो किन्तु नोंथांमोना जायबा बे फट' भिडिअखौ स्क्रिनाव नुबाय दंना बे अरिजिनेल नङा खालि फेसआल' सेम किन्तु नोंथांमोननो आं बुंनानै होनि बेखौ एआई जोंसो बानायनाय जायबा बे फट' भिडिअफोरखौ बानायदों बे मानसिनि नामा जाहैबाय प्रितम बरा आरो बे आर्चिटा फुकननि एक्स बयफ्रेन्डमोन होननानै मिन्थिनो मोनदों आर्चिटा फुकनाथ' रियेलानो खालि फेसखौल' फेस मक खालामनानै बिसोरो एडिट बानायनानै दुसरानि बडियाव होनानै होदों इन्स्टाग्रामावथ' आर्चिटा फुकन होननानै एकाउन्ट बानायनानै भिडिअ फट' होबाय दंमोन नालाय दा गोबां मानसिफोर माने सिनायनाय खाथि खालानि बा न'नि मानसिफोरा नुनानै मिन्थिबाय जे बे आर्चिटा फुकन मोखाङाल' आर्चिटा फुकन किन्तु बिनि एकाउन्टआदि बे अरिजिनेल नङा माने डुप्लिकेटसो एआई जों बानायनाय भिडिअसो नालाय बेखौ दा मिन्थिनानै न'निफ्रा इजिहार होबाय माने एफआइआर होबाय पुलिसनि आखायाव दा बेनिफ्राय दा बेनि एक्स बयफ्रेन्डआ बोरै हमजाखो बेखौ दा पुलिसफोरासो मोजाङै मिन्थिसिगोन स्पर्ट फेन आरो गेमार नोंनि फेसनखौ नोङो रियेल केस फैसा खालामनो गोसो जायो नामा मेलबेटआ बै जायगा जेराव एक्सन जायो जेराव नों गिबि खेबनि थाखाय गेलेगोन बा गेलेना मोजां मोनो लेभेल आप खालाम नोंनि गेम आरो देरहानायखौ एजि खालाम लोगोसे विनिं बिग टुडे मेलबेटआ बै जायगा जेराव एक्सन जायो नों आगोलनिफ्राय गेलेबाय थाग्रायानो जाबा गिबि खेबनि थाखाय गेलेग्रा जा मेलबेटआ खालामो नोंनि गेमखौ एजि आरो स्टार्ट खालाम देरहानो जोबोर एजि जेनिबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डाइरेक्ट एक्सन फैसा लागायो गेमाव लोगोसे रिजाल्टखौ जोबोर थाबैनो मोनगोन आरो लोगोसे बेजों गोबां स्कर फास्ट पे आउट इउपिआई फन पे गुगल पे इटिसि बैंक लेभेल इनक्रिप्शन 24x सापर्ट हेल्प एन्ड नोंनो जि समाव नांगौ गासैबो समावनो गेदेर बोनास आरो बोनास एलार्ट इउज खालाम प्रमो कड एक्सट्रा वाइ जेब्ला नों रेजिस्टार खालामो जास्ट डिप'जिट 300 रुपिस आरो आनलक खालाम नों वेलकाम बोनास बेनिफ्राय मोननो हागोन नों 40,000 सिम चेक खालाम पिन कमेन्टखौ आरो बेयावनो मोनगोन आंनि लिंक आरो प्रमो कडखौ दा इसिबांखिनि आपडेट फैथ'वाखै आरो बेखौ उनावसो मिन्थिसिगोन बेनिफ्राय आं नोंथांमोननो बुंनानै होनि 14 लाख फलोवार खालामनानै इन्स्टाग्रामाव बोरै नोङो माने 10 लाखनि बारा नोङो फैसा स्केम खालामनो हाखो आं नोंथांमोननो बुंनानै होनि जे इउट्युब बा इन्स्टाग्रामफोराव मोनसे साबस्क्रिपशननि अपसन दं आरो बे अपसनाव नोंथांमोननो आं बुंनानै होनि सासे मानसिया जुदि साबस्क्रिपशन लायोबाथाय माने बिनि फट' भिडिअ एक्सट्रा नायबावनो गोसो दंबाथाय सासे मानसिया जुदि साबस्क्रिपशन लानो गोसो जायोब्लाथाय 290 टाका होनांगोन माने सासे मानसियाव आरो साबस्क्रिपशन लाग्राया बेनिफ्राय साबेसे मेम्बार दंमोन साबस्क्रिपशन लाग्राया साबेसे दंमोन होनबाथाय आं बुंनानै नोंथांमोननो 3548 जन साबस्क्रिपशन लानाय मानसि दं बेनि एकाउन्टआव सासेयाव जुदि 290 रुपिस क्लाय होयोब्लाथाय 3548 जन मानसियाव बेसेबांखिनि जायो होननानै बुंबाथाय आं नोंथांमोननो बुंनानै होनि 10,28,920 रुपिस जायो माने टटेल साबस्क्रिपशननि फैसाया आरो बेल' नङा आरो मोनसे 18+ एपबो दंबावोमोन बे लिंकआव थांबाबो साबस्क्रिपशन लानांगौ आरो बेयावबा साबेसे लादों आरो बेनि मेम्बारखौथ' नुवाखै दा खालि इन्स्टाग्राम एकाउन्टनि साबस्क्रिपशनावनो बेसिम मोनना दं आरो दस्रायावबो मोनबावदों जानांगौ बे दा बेखौ नायबिजिरगासिनो दा जेखि जादोला बेखौ पुलिसफोरा फुल रिपर्ट होजोबाखै आरो उनावबा मा बेनिफ्राय इनफरमेशन फैबावो आरो जेखि जादोला बेनिनो जुदि माबा मोनसे इनफरमेशन मोनोब्लाथाय नोंथांमोननो आङो थाबैनो आपडेट खालामनानै होगोन बिदिब्ला फैदो जोंनि नेक्स्ट निउस आपडेटनि सायाव फार्स्टआवनो आं नोंथांमोननो बुंनानै होनि आंनि चेनेला दासाननैसो मा जागासिनो जाय बोसोरसे जाबाय माने रिकमेन्डेशनानो थांला इउट्युबाव माने आं भिडिअ होयोबाथाय सानथामनि उनावसो भिउ थाङो आंनि भिडिअआ नोंथांमोना नटिस खालामदोंना खालामा बे भिडिअखौ नायबानो जाबाय सानथामनि उनावसो भिउ खारगोन फार्स्ट टाइमाव आं नोंथांमोननो बुंनानै होनि आं भिडिअ होबाथ' माने नटिफिकेशनाथ' बयनावबो थाङो किन्तु नटिफिकेशनजों इसिबांखिनि मानसिफोरनि माने भिउ फैया सोरबा नायो सोरबा नाया 1000 2000 जन मानसिया माने नायो आरो जेनेबा बेनिफ्राय नोंनाव दुसरा मानसिनाव थाङा मालायनि भिडिअनि गाहायाव आंनि भिडिअआ नुजाहैया सानथामनि उनावसो आंनि भिडिअआबो दुसरा मानसिफोरनि भिडिअनि गाहायाव नुजाहैयो नालाय अब्लासो माने बेखौ रिकमेन्डेशन होननानै बुङो आंना बेनो थाङा माने रिकमेन्डेशनानो थाङा दुसरा मानसिनि भिडिअनि गाहायाव बे भिडिअखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय सानथाम जायागौ माने बे 3000 सेल' भिउ थांना थागोन बिनिफ्राय सानथाम जानायनि उनाव नोंथांमोना नायफै सानब्रैनि उनाव नोंथांमोना नायफैलाय बेसेबांखिनि भिउ थाङो
नांनानै थागोन बे भिडिअआ। जिखि जादोला नोंथांमोना जुदि दासिमहालागै सोरबाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो आपडेट लाबोबाय थायो आं नोंथांमोननो। बिदिब्ला फैदो जोंनि नेक्स्ट निउस आपडेटनि सायाव। जोंनि नेक्स्ट निउस आपडेटआनो जादों सिबि रानी ब्रह्मनि बिथांनिफ्राय। नोंथांमोनाथ' मिन्थिखायो एसबि बड' निउस चेनेला माने 4 लाखनिबो बारा साबस्क्राइबार जाबाय आरो दाखालिबावै बिथाङा नाम्बार 1 पजिशनाव थांनो हाबावबायसो बर'नि इन्डिभिजुवेल क्रिएटर हिसाबै। एसबि बड' निउस बिथाङाथ' माने सानफ्रामबो गावनि चेनेलाव भिडिअ होयो नालाय दा गोबां मानसिफोरानो बिथांनि इनकामखौ मिन्थिनो गोसो जायो। स' बेनि सायावनो बिथाङा गावनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों बेसेबांखिनि इनकाम खालामनो हाखो बेखौ एसे बुंनानै होदों। माने एक्जेक्ट माने बिथाङा बेसेबांखिनि एमाउन्टखौ खोथाथाराखै, खिन्थु बिथाङा 20 लाखनि गोजौआव इनकाम खालामबाय होननानै बुंदों गावनि चेनेलनि गेजेरजों। आरो गाव इउटुबाव खामानि मावनाया 5 बोसोर जासिगोन होननानै बुंदों। बे 5 बोसोराव माने बिथाङा 20 लाखनि गोजौआव इनकाम खालामबाय। माने बे साननैसोनि गेजेरावनो आरो भिडिअ लाबोबावगोन होनदों गावनि जार्निनि सायाव आरो एमाउन्टआ बेसेबांखिनि मार। बिदिब्ला फैदो जोंनि नेक्स्ट निउस आपडेटनि सायाव। जोंनि नेक्स्ट निउस आपडेटआनो जादों सुइटि गयारिनिफ्राय। दाखालिबावै आं नोंथांमोननो आपडेट खालामनानै होखादोंमोन जे बिथाङा माने मिस ग्रेन्ड इण्डियानि फाइनालाव सौहैना दं होननानै बुंदोंमोन आङो। आरो दासिमहालागै भट सोलिगासिनो, माने फाइनालाव देरहानो थाखाय भटिं सिस्टेम नालाय। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांबानो जाबाय। दाखालिनि भिडिअखौ नायग्रो फार्स्टआवनो, बेयाव दंखायो दाखालिनि भिडिअआवनो डेसक्रिपसनाव आङो लिंकखौ होना दोनखादों भट होनायनि। बेनिफ्राय दा 28 जन दंमोन फाइनालिस्टआव थांनाय, माने जायबा मिस ग्रेन्ड इण्डियायाव सिख्लाफोरा 28 जन दंमोन। बेनि गेजेराव जायबा नाम्बार 1 मोनगोन बेयो माने देरहागोन नालाय। दाखालिबावै आं बुंनो हानायाव 17 नाम्बार पजिशनाव दंमोन माने बे सुइटि गयारिया। बेनिफ्राय नाम्बार 1 आव नन्दिनी पाटेलानो दंखायोमोन। दिनैबो नन्दिनी पाटेलानो दं। माने 24,525 भट मोननानै नाम्बार 1 पजिशनाव दं। सेकेन्डआबो बहुत गोजानाव दं। बेनिफ्राय दा सुइटि गयारियाबो 19 पजिशनाव 1012 जनल' बिथाङा भट मोनदों। माने देरहानायनि आसाया जोबोर खम। नोंथांमोना जुदि दासिमहालागै भट होयाखैबाथाय बिथांखौ हैनो हागोन। आं दाखालिनि भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनदों। आरो सासे मानसिया भट होनो थांबाथाय 25 रुपिस नांगौ। फार्स्टआवनो मिन्थिना लाखाबानो जाबाय आरो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै। आरो साननैसो थानानै माने गोदान आपडेट लाबोबाय थालायसिगोनलाय। नोंथांमोना जुदि दासिमहालागै सोरबाफोर आंनि भिडिअखौ मोजां मोननानै माने नायै मोजां मोननानैथ' भिडिअआ जोबलाय लांसिगोन। दासिमहालागै जुदि नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। लोगोसे भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।